बुंगोन जोङो आफादखौ जोनोम होनानै जानला मोनला जोङो डिसमेन्ट खालामनो साना जेब्लासिम जोङो थांखियाव सौहैया अब्लासिम जोङो जोंनि थांखिखौ होसोलांबाय थागोन। बिसोरनो आफादखौ डिसमेन्ट खालामनो नागिरबाय दा बिथांमोनजों लोगोसे जोंखौबो माब्रैबा बिथांमोनजों सरजाबफानानै डिसमेन्ट खालामनो हायो। दिनैनि बे थामथि गायसनथाइ सान फालिनायाव जोङो माखासे बर' रायजो राजानो जों बेखौनो बुंनो सानो जे जोंनि थांखियाव जों सौहैयागौ मानि नोंथांमोननि जोंनो मदद नांगौ, जोंनो नोंथांमोननिफ्राय जोङो सापर्ट नांगौ। बेनिखायनो नोंथांमोना जोंनि माखासे सरकारजों सावरायनायाव बा जोंनि मोननांगौ माखासे दाबि दावाखौ जों मोननांगौआव नोंथांमोना जाहाथे साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जोंखौ हाजासे सापर्ट होयो, जों बेखौनो आफादनि जानानै खावलायो। जोङो सोलिनानै दिनैसिम बोसोरथाम जाबाय। जोङो जथेस्थ' दा जों नुदों, अननाय मोनदों, पाब्लिकफ्राथ' जोंखौ बिराद सापर्ट होगासिनो दङ। जोंनि माखासे जानाय थानायनि बेब'स्थाखौ जों सरकारनिफ्राय मोनाखै, नाथाय जोङो पाब्लिकफ्रा जोंखौ अननानै जोबोद जोंखौ हेफाजाब होगासिनो दङ। गरसे गरनै बिथांमोनहा जोंखौ सोरबा मावनो दांनो माइ गायनो माने लेंहरो, जों हेफाजाब होयो। बिथांमोनहा बेनिफ्रायनो जोंनो माखासे जोंनि जानाय आदारफोरखौ बिथांमोनहा अननानै जोंनो हरो। जों बेबायदिनो ससियेल वार्क सोरनिबा न'खराव थांनानै बिदिनो बायदि खामानि मावहैयो। दा बिथांमोनहा जोंखौ अननायनि गेजेरजों बेबायदिनो हेफाजाब होगासिनो दङ। जों निस्सय जोंहा आसा खालामनाय दङ इयुनावबो जोंखौ बेबायदिनो रायजो राजाफ्रा बिदिनो मदद होलांबाय थागोन। जों बेखौ आफादनि जानानै जोबोद मिजिंथिनाय दं आरोखि। बुंनो थाङोब्ला जोंनि गोसोआव दुखु एसे दङ। मानो होनोबा जोंनि NLFP आफादनि चिफ एमबादा बिथाङा जेलाव दंहैयो। माखासे सिगांनि NDPनि जा केस दंमोन NIA केसआव बिथांखौ बे केसआव लांनानै माखासे कास्टडियाव दोनहैनाय जादों। दा बिथांखौ माखासे लयारनि थ्रुयै जोङो माखासे गनायनि बेब'स्थाखौ जों लागासिनो दङ। अब्लाबो जोङो गोसोआव दुखु दाहा लानानैबाबो जोङो जोंनि गायसनथाइ सान फालिनायखौ दिनै एसे गाजा गोमजाथार नङाब्लाबो फिसायैब्लाबो जोङो सेलेब्रेट खालामदों। दा बेनो आरोखि। सरकारनिफ्राय सावरायनायनिया बेसेबांसो डेभेलप जाना दं? सरकारनिफ्राय सावरायनायाथ' बुंनो थाङोब्ला सिगां समाव एसे पजिटिभमोन, नाथाय नैबे गेजेर खन्द'आव जोबोद जोंखौ सावरायनो थाखाय जों आवगायबाबो बिथांमोना जोंखौ माखासे षड्यन्त्र खालामनानै माखासे जोंखौ सावरायनायखौ आग बारायनो होआखै। दा जोंखौ मोजां सावरायनायाव आग बारायहोनो नागारै जोंखौ माखासे गाज्रि षड्यन्त्र खालामनानै जोंनि NLFPनि आर्मि चिफ एमबादा बिथांखौ जोङो जेलाव सोनायखौ नुनो मोनदों। दा बेखौ जों जोबोद आफादनि जानानै जोबोद दुखु मोनदों आरोखि। जोङो माखासे जोंनि ग्रुपआव माखासे प्रब्लेमनि थाखाय गावस्रा जानाय बेखौ जोङो माखासे नोंथांमोननि सिगाङावबो जों मिडियायाव होखांबाय, फोरमायखांबाय। अब्लाबो जोङो बुंनांगोन जे जोङो दा गावस्रानि गेजेराव जोङो दा जोंनि बे NLFP आफादा गावनायनिफ्रायनो जोंजों गावजों गावबाबो एसेबाबो क्लेश जालायबोदों सिङाव। जोंनि माखासे जानाय थानायनि बेलायाव माखासे प्रब्लेम सोमजिगासिनो दङ। दा जोंथ' खोनानो मोनदों दा बिथांमोनहा बावैसोनो आफादखौ डिसमेन्ट खालामनो नागिरबाय। दा बिथांमोनजों लोगोसे जोंखौबो माब्रैबा बिथांमोनजों सरजाबफानानै डिसमेन्ट खालामनो हायो बेखौसो सरकाराबो नागिरगासिनो दं। जों दा बेखौ बाथ्राखौ मिथिनो मोनदों। नाथाय जोङो दिनै बे गायसनथाइ सान फालिनायनि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन जोङो आफादखौ जोनोम होनानै जानला मोनला जोङो डिसमेन्ट खालामनो साना जेब्लासिम जोङो थांखियाव सौहैया अब्लासिम जोङो जोंनि थांखिखौ होसोलांबाय थागोन। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि सावरायनाय बा थांखियाव सौहैनायसिम जाहाथे मदद होयो बेखौ आं बुंनो सानो आरोखि।